मोनसे दुखुनांथाव जाथाय अरुणाचलाव गोमानाय 4 लाइमोनफोरनि गोथै सहखौ बोखांदों। थांनाय बृहस्पतिबार खालिनिफ्राय गोमानाय आसामनि 4 लाइमोनफोरनि गोथै सहखौ दिनै बोखांनो हायो। अरुणाचल प्रदेशआव दावबायहैनो होननानै थांनाय लाइमोनफोरनि गोथै सहखौ हाजोनिफ्राय गोग्लैनानै आलाय सिलाय जानानै थानाय थासारियाव नुनो मोनो। अरुणाचलनि गोथौ ओनसोलाव बोखांनो हायो आसामनि 4 लाइमोनफोरनि गोथै सहखौ। लोगोजों अरुणाचल प्रदेश दावबायहैनो होननानै थांदोंमोन आसामनि 4 लाइमोनफोरा। नाथाय आसामनि नसुंसे रायजोनि सेसा दिरां लामायाव गोमादोंमोन लाइमोनफोरा। थांनाय बृहस्पतिबार खालिनिफ्रायनो बिसोरखौ नागिरनायनि हाबाफारि लादोंमोन। जोबथायाव दिनै 4निबो गोथै सहखौ बोखांनो हायो। थांनाय 19 जुलाइनि मोनाबिलिनिफ्राय नखरनि सुबुंजों फोनांजाबा बन्द जादोंमोन। जाब्रबथायनि जाहोनाव जिउ गोमानांदों आसामनि नगाव जिल्लानि बेदान्त बरमेहला, नयन बसुमतारी, सन्जीब दास आरो हिरक बरमोनहा। दिनै गोथै सहखौ बोखांनो हानायनि उनावनो नखरनि सुबुंफोरा जाथायथिलियाव सौहैयो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला रोजा खुवा खुनायनि थाखायनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजियो आरो आसामनि 4 लाइमोनफोरा गावसोरनि जिउखौ खोमानो गोनां जायो। हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला। बे गलायाव बाला, अन्थाइ, इटा, सिमेन्टजों लोगोसे टिन, चेयार, डाइनिं टेबल, प्लाइबर्ड, न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेरा जगायनानै होगोन। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गाव गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटी शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 26 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मोबाइल नम्बर 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मोबाइल नम्बराव जगाजग खालामदो।